register मुख्यमंत्री जाबाय नामा हेलो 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 मुझे बाबू पे जाके हेलो ओखा हाजी जाके nào thế này có con gì đâu ăn không ăn lên nha xong rồi हेलो हेलो इससे मानवा लो इसे ना मंदा जागन मजा जागन दा एवला जाना हेलो हेलो like dancer like dancer thank you like that huh huh hi hi I don't know understand your language donde irás tu país Jonas Notes Minigas my contest मैं सब गया ना मैं तो सब खाना में दिए can you say दिन में खाना कितना Mela finish your homework no क्या ना लेमस एको क्या बोल रहा एको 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 má ai cũng được ôn à đang lo lại
please subscribe. ได้ทุกข์นะ saya maksud Sama yang udah nih kan tadi. saya mau bahas nisana juga sana harla. Oh iya, sama banget. Lagi. Iya, gue kan yang mau bilang. Isi kosong. Isi saya mau nih bisa. Kan kerjanya. Hey, ayo. Ini kita nih apa itu? 강아? 아, 맛있는 거 같이 살아봐. 마, 다 먹고 살아봐. Hasil sana ini ada li. Kayak saja. Kampung aja. Kampung dong. Kampung kayak saja. Mula kampung apa? Lama ya. Lama ya. Free hot nih. Mama kami mandi. Anak mah mana ya? Tahu mah kayak lah. Makan ni kan yo bisa we kan jadi kamu. Simba. Dia lagi lah kasih mak tua malam mah kasih tu. Wah, sama ni loh. Ini kan kerja ni. Udah tenan loh. Kalau tensian loh. Puro. Habis itu kau tak bet. Nah. Ini kau tak bet ada. Ini yang kerja ni. Ini apa ni lah? Kita sampai mana? Bisa kan ini apa ni? Kita mau rồi nó có người là khách mà cũng mà nó phải chưa có đắt nữa nè, ủa nó đắt nữa Ayong nè, em cũng đi thăm cái bạn bạn nghe năng sẽ phát tăng đúng không? Chúng ta là bạn này sẽ à, mình chỉ sẽ phát triển được cái này. Ai nào khi ta bị cái một cái thằng không có thể là ơi thằng thấy cái gì không? Không có thằng nào. Chưa là thằng nhiều, nhiều thằng nào thằng nhiều. Tapi dia nak buat sama tu ni jadi.
No lo oficina. Manca. No lo que tenga. Sí, sí, no va a nada. Ah, voy a dejar Martín. Hello, hello. Io intendo non conoscere. Non ne tre. Non so fare che Hello, hello, welcome. Hello. Sir, Ali.
मा खालामबाय दं? नों न'आव फैबावो? लांहादो? आं दसथाना संसै आं। दे खनसे लांबावगोन। होबाना आं दिनै गाइखेर साहा लोंनो लुगैथारनानै दिनै गारथारा जि गोबाव गिदिङो थांखिसिखाना माया खाजान थाङारोलै ज' दासार जाया साजाथिनो जाया माने दाख्लैथ' जाथाराखैनो अबेथिंसो इल' आं 10 थाखासो सोगौमोन बारा दंबा लायबालाय बेसे मिनिट दोखो दा दानसै 18 मिनिट थाइबाखौ सोफैफिनगोन आं लाथिख' थाइबानो लायोमोन थाइबा गथायानो गरथाम गरब्रैयानो जादों ओमफ्राय थाइसे थाइसेया थाइनै गथा 35 थाखा जादों अनलायदों आङो आंहा फुजायाव देखायना बेगाव लानांगौ नों मोनायखौ दे नायनि बेगाव लाना हेल' हेल' बेरायनांगौ हेल' मानि बेग मोनसे बायगोन साथाखौ लाना थांनाया एसे अखा सिजाबाय थायो जै गगा मोनबाथाय मोनगोन लांनो साथा 20 मिनिट जोंलाय थायरडनि थैखौलाय इयावनो लांफाखानो नामा आधा घन्टा जाबाय दानना हो थांबा ओमफ्राय इना बेलेग फैबाय थायो दा सरकार नायनो फैखागोन 10 मिनिट फैखागोन थाया दिसं इयावबा सानसेनो होगोनानै सानसेनो माबानो हागौमोन दा इयावबा लरा फैबाय थायो खेलायबाय थानाय जागोन ना बिदि थाजाबाय थाया What is the aircraft or aircraft मारलियानो होनबा सानसे सिगां हैना फैनांगोन इयाव होला आङो इदि लरा फैबाय थायो खेलायबाय थानाय जागोन जानाय नङा बेबायदि आं मिथिदोंना बिसोर माबा दै फुग्लायनायसो जागोन बेबायदि खेलायबाय थाबा इ मेसिनानो माबा बारा माबा नङा इयो आंहाथ' थायरडआ एसे बारायदोंबा एसे दुरबल मोनफिननांगौमोन 93 सो बारायदों इयाव खनसेबो फैयाखैनो मालाय लासैनो खमायबाय थानायसो फैदों नाया इयाव खेलायबाय थानाय जागोन Hello, hello, hello. Good morning. Marlin Fish Square. सानसेबा साननै सिगां फटनो थैखौल' होनानै ब्लड फैगोन हाबा ओमफ्राय सानसे थानानै थांनांगौबा इयाव खेलायबाय थाया माबासोआव थांबाबो जागोन ओंखाम ओंख्रि संना गालांखांनानै थैखौल' होना फैबा फैनानैबो संजा फैनो हायो
nang mabe tiga bidia bangun naya sewa Saya orang ini. Angkat dah senang orang sampai mana al kan? pasang gol le balai banang thì cô yêu mà yêu lúc bình gì sẵn sàng thằng nó thì cái này sẵn đi ra thì thằng mà mình là nó xem bắt chỉ này cái bài em thấy các bạn sớm nhát thảo vậy không vào một cái bộ dây này sẵn đi thằng nó thì cô lo thế nào thì em thấy ôn thấy nó đi đông vào làn cái gì đưa gặp cái này vậy sao Sudah sorry stop nggak putar enggak susah. Mà bà lagi ini cuma itu sekolah barat lagi ini mah barat lagi karena Mang apa? barat karena biar sembuhkan itu Halo. Boro kenal ramah. Nama abangnya, apa tuh sama nenda apa bane kok? Ada sama. Nama uji dengang, nah ini kan kenal itu. Saru betul nih ini sih betul. Itu sudah mana? Mungkin mana? Mana saja. Mana saja tu boleh nak itu bane lah betul. Ini sudah boleh bangun. Enggak. Sana memang masih sana. Mungkin kabar di dalam. Google dan baca kabar nama apa mesti beli. Halo guys. Ada di Google di bawah Google nang waktu di kanang mayo panang. Tahu ya dah play Google naik terus ni mulita zakan kan. Ay, guzaba imna. Nah, sana makan. Gila. Kairam ko mana usah. Ikil ram ko man gana layo. Lain nang. Ana harus mana aku kan ronan buat belajar. Ini mah ban. Ini besok. Mah aku juga. Sonbari juga. Ini syukurbar. Ibak lah aku kena ban organ na. Halo. Apa naik pemain gitu? Kalau masih salah. Asli bago nang thằng nào điều sudah. Di nào cũng là xem nang thằng nào. Yêu nó sinh viên sẽ ba không sẽ bay được, serang mele. Ama aku bayar bahas nih sendirian betul. Nasi na. Ada direct silas kabe kang sis bay. Medo sekarang rakyat sendiri. Sin sabar lagi. Halo. Pas deh.
साला मालाय थास' बिसं जाग्राखौ सेस फुना लायजोब्बाय इयो जों थास' बिसं हाग्राखौ सोरबा निले बेदरैनो फुना लाबोना अमानो रुना होयो मैया बेलासियावनो थांदोंमोन नायदोंमोन आङो थास' आथिं नायनो होनना बिफाङानो गैला बेसे जाखो साबसक्राइबार 7 माला माला नोंना माथो ब्लग बानायनो लिंबाबो बानाया बेयाव सानसे थाहैबाय थायो माबा सानसे ओरै लामाखै बेरायनायखौनो लेंबाय दं र' माबाबा ओरै दुबगुरियाव माबा बानायनायखौ नायथावथाव र' खनसे बेलासियाव स्टेज बानायनायखा जों थांनाय बोसोराव खनथाम खनब्रै थांदों ज' दुबगुरिबा ओरै मैगं गोथांफोर लाना फैयो माबा बारै बानायनांगौ होनबा बिस्थिबारै खुलुमनो थांबा शुक्रुबारहालागै खनसे थांनांगोन बेरायनो हरावथ' थांबाय थाखानांगोन हराव थांबाय थानांगोन ओइयाव थाबा बे मोननायावनो इयाव थांबानो लुबैगौ मोनहैखायो एबार हर जालायनाय थायालै सानसेखौ नायबानांगोन फार्स्ट खालि माबाखौ नायहैनोसै बाथौ बुंलाबाय सारानिखौ फैदो थाब थांनांगोनलै स्टेनाबो गैला सं खेबनो हाथारलाबायना रुपिनि फुजा फैयाखैना फैना फैयोबा बिसोरनो जोंनाव सोहरनो हागोन माबाया बाथौ फुजा मावना रुपिनि फुजा बाथौ फुजाया सानबेसे सानबेसे सानथाम सानब्रैसो जानो मालानिफ्राय साइड दिन नामा मालानिफ्राय फुजाफोरनि साननै आगोलनिफ्रायनो बाथौ फुजाया ओमफ्राय बाथौ फुजायावनो मोसाफैगोन होमबालाय नायहैनांगोन बाथौ फुजा खालि ओमफ्राय फुजाया सानबेसे फुजाया सानबा जायो ओमफ्राय लोखि फुजाया खै थारिख खैदिन नागारथ'नो गैया ओरैनो गिदिंनाल'सो जाखायो दख'नायावसो सोनाय ना मानाय बै खेबसे फेटलाया मानो फैसा मोनदोंमोन आं हेगारजोबदों बानाया न'नि ओमफ्राय अबाव थांनायाव आं नोंनो खोन्थादोंमोन ना आंनो लोमजादोंमोन ओहो लोमजायाखै मायावबा खोन्थानानै दिहुनना होदों लामायाव थिगखादार जादोंमोन दा सिंगिंबो मोनसे बायफिन फुजा फुजा देखावो Abang dun lah. Maya gede listranya jadi gini mentang sebagai naga. Sekarang komen nanti sekolah semua. Live rồi thôi rồi. Hey. Hello. Ini dah semua ada. Ngalah di sebelah ini gimana? Tay vào tao ăn cái này.
नोंना इसिबां लाइक फैयो फेसआव आंनाव बे रिल्सआव मानो लाइक हराबा बारा मानसिफ्रा नागारगासिनो नै इउटुबनिफ्रायनो है आं इउटुबखौ नायो होआखै बे 1K थांनानै हेलौ आं सानफ्रामबो मोनोआनो रिल्स होबा दोनसैलै आरो हरदो दायो हो दसे खनसे थाङो स्टार बायनांसिगोन